हिन्जावखौ माबोरै गोजोन होनो हागोन? खायफा हौवाफोरा हिन्जावखौ गोजोन होनो हाया, जायनि जाहोनाव हिन्जावफोरा गुबुन सेंग्राफोरखौ नोजोर होलाङो बा गुबुन हौवाफोरजों लाइन लालाङो। लोगोफोर, बे बाथ्राया सैथोखा। गोबां सुबुंफोरानो नुखादों जानो हागौ आरो गोबां सुबुंफोरानो मिन्थिखायो बा गुबुन हिन्जावफोरखौ इन्जय लाबाय थायो। नंगौ, आथिखालाव हौवाफोरा हिन्जावफोरखौ गोजोन होनो हानाया जोबोर गोब्राब जाबाय। मानो होनना बुङोब्ला आथिखालनि जुगाव जोङो मोजां जानाय लोंनाय जाया, जोङो जेबो एक्सारसाइस खालामा, देहायाव जेरैबायदि नांगौ जिखौ जानानै जोंनि देहाया गेलेनो हानाय जागोन, बे बुस्थुखौ जोङो जानाया खम जाबाय बा जायानो। बे मोनसे बयनिख्रुइ गेदेरसिन जाहोनानो जाबाय जौ लोंनाय। जों खायफा गोबां जौ लोङो, सिगारेट सोबो, जायनि जाहोनाव गोबाव सम आथोन गेलेनो हाया, जायनि जाहोनाव जोङो हिन्जावखौ गोजोन होनो हाया। अब्ला लोगोफोर, बेनि राहायालाय माथो? बेनि राहाया एकदम सिम्पोलखा। नोंथाङा बे सेफटि बुस्थुखौ, बे गानग्राखौ गाननानै गेलेयोब्ला एसे गोबावथ' गेलेनो हागोन, नाथाय थेवब्लाबो नोङो बारा गोबाव हानाय नङा। अब्ला मा खालामनांगोन? बेनि थाखाय जोङो किगेल एक्सारसाइस खालामनांगौ। बेथ' बे जाखाबाय। अब्ला जों एसे एनै गोबाव सम खालामनो हानाय जाबाय। नाथाय नों जेमान गोबाव खालामब्लाबो नों हिन्जावखौ गोजोन होनो हानाय नङा। अब्ला बोरै गोजोन होनो हागोन? लोगोफोर, बेनि राहाया एकदम सिम्पोल। नोङो हिन्जावखौ बिलिरग्रो। मायाव होनना बुंब्ला मेन बुस्थुआवनो, बे फिथुथु थानाय, आं जायखौ क्लाइटरिस होननानै भिडिअ बानायबाय थादोंमोन, बे क्लाइटरिसखौ बिलिरनांगोन। बे आथोननि गोजौनि बाहागोखौ बिलिरना हो। जेसां हायो बिलिर। आथोन गेलेबाय थानायजोंबो, माने सोबाय थानायजोंबो नोंथाङा बेखौ बिलिरना होबाय था। अब्लानियानो बेहा गहां जागोन बा गगारलांगोनबो। अब्लानिया बेयो गरमबो जाबाय आरो गबायबो। अब्लानिया नों जेसां हायो खालाम, बेयो गोजोनबाय। माने गगारबानो गोजोनखायो बिसोरो। बेनिखायनो नोंथाङा बेखौ ट्राइ खालामबाय था। नोङो गावनि आन्थाल सोनाय खालामबाय थाबाबो, नों 1 घन्टा होब्लाबो हिन्जावा गोजोननाय नङा, जुदि बेहा गवाब्ला। बेनिखायनो बेखौ ट्राइ खालाम लोगोफोर। अब्लानो नोंनि हिन्जावा नोंजों सिथाबगोन बा नोङो गुबुन सिख्लाफोरखौ बेफोरबायदि खालामनो हागोन। बे गाज्रि बाथ्रा नङा दै, माने आं गोजोन होनो हायिनि बाथ्राखौसो बुंदों।